राजीव बांगालखौथ' आं लिरना होगोन रायजोफोर बे देरहाया खारन देबरगाव आरो बनरगावआ जाथिनि मोनसे सेन्टिमेन्ट दङ दै रायजोनाव जिहेतु बड'लेण्डखौ जों खि गोरान मानाव सुहैदों सान्दुं दुंजादों अखा हाजादों नाथाय दिनै बे पावारा सोरनाव फैनो नागिरदों सोरबा माधव सेत्रियासो बिनि आगदा आखाइ सोरबा उलसन हासदायासो बिनि आखि आखाइ जाहैबाय बे स्पष्टथार नै दाख्लैसो मोनसे रिपर्टार एबसुनि सेन्ट्रेल एबसुनि आफादगिरियानो बुंनांदोंनो माधव सेत्रिनाव थांदों दाना माधव सेत्रिया बुंहरबाय जाहैबाय डाइरेक्टरनाव थांदों डाइरेक्टरा होनबायनो सेलेक्सन बर्डआव थांदों बेसेबांबा खारदिङै दा बे गथ'फ्रा मोनगोन ना मोना माने 10% बिसिनि आसाया बे 10% माने 25 तारिखनि उनावनो एपइन्टमेन्ट होसिगोन एलपि आरो एमइ स्कुलनि दा बे 10% खामानिया जागोनसै आं नुहुरनायाव जानाय नङा खुद आंनि बिजामादैयाबो सासे अल बिटिसिआव टेटआव 3 नम्बर पजिशनाव पास जानाय बे आंनि बिजामादैया दुर्भाग्य बे जावायसोआ असे आंनि फिसाजोनि जावायसो ओरैबायदि दुर्भाग्य माबायाव नवोदयाव फरायनानै मेट्रिकआवबो फार्स्ट डिभिजन हायार सेकेन्डारियावबो फार्स्ट डिभिजन बिएससि फरायबाय फार्स्ट डिभिजन दाना नवोदयाव फरायनाय बे 20 जन ग्रुपआ बर' मिडियामाव फरायाखै होननानै बिसोर डिप्राइभ जानानै अथ'सो एलपि स्कुलनिफ्राय फरायनानै क्लास 5 सिम जाय फरायो बिसोर नवोदयाव इन्टारभिउ होनानै एडमिसन मोनहैयो बेयावनो टप पास जालांनाय बिसोरो बेनिफ्राय क्लास 6 निफ्राय 9 सिम बिसोरो बर' साबजेक्टखौ इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै फरायलांबाय खिन्थु क्लास 10 नि जेब्लानाखि रिजाल्ट माबा एग्जाम बे समाव बर' साबजेक्टआ हाबफाया ओमफ्राय दाना मालाय गोरोंफोरना लिडार थाबाय इंलिश मिडियामाव फरायनायानो माबायाव मा होनो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव मोनसे डिप्ल'मा होदों बोसोरसेनि बर' मिडियामखौ डिप्ल'मा हिसाबै फरायनांगौ मालाय जायहा लिडार दं बिसोरा फनजों हेल' उमुकनि नामै मोनसे डिप्ल'मा पास जानाय इंलिसाव फरायनायजों खोथा गैया बर' मिडियामजों फरायनायजों खोथा गैया मोनलांगासिनो दा होथारनोसै दा बेबादि जादों आरो होमब्ला सिन्था खालामनानै नायदो बे मोनसे बर्ड साख्रि होनायनि मोनसे बर्ड थायो नङा होमबा सार बे बर्डआबो जुदि पावार मोनाखिसैब्ला सोरबा सेत्रिनाव सोरबा उइलसन हासदानाव बा मा होनो डाइरेक्टर सोरनावबा गावजों गाव माने पावार गैलायलाया सिस्टेमिस्टिक नङा जों बेखौ बुजिनांगोन थिग नैबे खोथाखौ आं स्पष्ट बुंनो लुबैदों जे इउपिपिएलआ सरकाराव फैनाय नङा जुदि फैनांगौमोनब्ला प्रमद बर'आ जुदि सिफ जाफिननांगौ चान्स दङमोनब्ला बिजेपिआ बिसोरखौ होखारलामोन दा होखारबायना हारसिङै बिजेपिआ इलेक्सन गेलेनो आवगायदों सारा होनदों जों बिसोरखौ सोनो नाङा नंगौ बिसोरो मालाय नेसनेल पार्टिसो जोंना जाहैबाय लकेलनि जोंनि लकेलनि मानसियासो जोंनि जायगाखौ बुजिगोन थाइसुगुरि गामिनि सुख दुखु थाइसुगुरि गामियासो बुजिगोन जों फैना बुजिला फैगोन मानो होखारनो नागिरदों जोंथ' बेखौ मिथिला प्रमद बर'आ सिगांद्रायखाय ना जाम्बाखाय ना मानि थाखाय होखारजानो नागिरखो खिन्थु होखारबाय दे फाइनाल प्रमद बर'खौ लाफानाय नङा सरकार दाना बे स्पष्टथारसै आंनि बुजिनायाव आरो बुजिनांगौ गैला रायजोफोर नोंथांमोना बुजिदो जे प्रमद बर'आ सरकाराव फैला होनखाथारबाय माखासे बर'फ्रानो बिपिएफनिफ्राय देरहायै बिजेपिआव हाबहैदोंना बिजेपिआव थांदों जोंना एमसिएलएफ्रा नाम दङ रेवरेवाबो थांदों जोंना राजीव बांगालाबो खारलांदों आरो प्रभात दङ बिजनि साइडआव सोरबा बिपिएफनिफ्राय देरहालांजोबनायसो बिजेपिनिफ्राय देरहानाय दा बे खारखोमा लांनाय रेवरेवामोननि मानसियाखि रेवरेवानो भट होबावगोनसो होनाय नंलाना राजीव बांगालखौथ' आं लिरना होगोन रायजोफोर बे देरहाया
खारन देबरगाव आरो बनरगावआ जाथिनि मोनसे सेन्टिमेन्ट दङ दै रायजोनाव जिहेतु बड'लेण्डखौ एबसुनि अफिसा देबरगावमोन बिएलसिखौ सोरजिदों बबेहाय बनरगावआव सोरजिदों बिथांमोननि नाजानायावसो बिएसि बिटिसिआ फैदों आखायनो इसोरा बे मोननै समस्तिखौ देबरगाव आरो बनरगावखौ थैनोबो बिपिएफनि अनगा नों नरेन्द्र मदियानो जुजिफैथों फेजेननो हानाय नङा बे बनरगाव आरो देबरगावखौ फेजेननो हानाय नङा नरेन्द्र मदि फैना गेलेबाबो बे इसोरिक मोनसे माबा जों मोनथिगौ मन'जाइलाया बेसेबां मोजां मानसि जों समस्त लिडारानो मन'जाइला जों खारफानानै गेलेबाय हा जों बयबो रायजोफ्रा खारफादोंब्रा मन'जाइलाजों लास्टआव राजीव बांगालासो थप्पं देरहाहैबाय खारन बियो बिपिएफनि जानानै गेलेदों मन'जाइलाया कंग्रेसआव थागोन बिजेपिआव थांखां इन्डिपेन्डेन्स जाहां बहाबो देरहागोन 12,000 दुब्ला बेबादि जादों आखायनो आंहा मोनसे बिसास दङ दस्राखौ आङो बुङा देबरगाव आरो बनरगावआ बे एकदम बिपिएफनि आखायाव इसोरा गथायखानाय बायदि आं सानबाय थायो दा हिसाबै जोंहा जोंनि केन्डिडेटआ देरहाखांनानै बबाव खारलाङा जोंहा बुंनांगौ गैया खारलांबा खारलांथों जोंहा खथि गैया साराबो उनाव खारलाङो ना मायो खारलांथों बनरगाव हिसाबै जोंथ' देरहागोन आरो हाग्रामा सारानो जुदि गभर्नमेन्ट दागोनब्ला आरो जोंहा गाहायाव गेजेराव गोजौआवबो मानसि दंखासै दा नङा होमबा गाहायाव जाहारबारियावबो मानसि थाबाय गेजेरावबो आरो मानसि दंबावसै जोंहा आरो गोजौआवबो मानसि दंखासै सिन्था खालामनांगौ जेबो गैया दा बेखिनिखौनो आं बुंबाय आरो नोंथांमोना जेरैबायदि गोसोखौ फिदिंनानै दिनैहाय बिपिएफआव लोगो लाफैनो फैदों आरोबाव नोंथांमोनाबो दहाय सार होननाय बायदि खाथि खालायाव नोंथांमोननि सोरखौबा बिदिनो बुजायनानै जाहाथे फैयो जबरदस्ति खालामनो नाङा सोरखौबाबो थगायनो नाङा स्पष्टखासै जे बिपिएफआ सरकाराव फैगोन बै मोनसे समाव 17था देरहानायखौनो गभर्नमेन्टआ होआसै दा बे बामोनाबो गियो खोमा लाजिदों प्रमद बर'आ डबल देरहानायाव 12था जादों प्रमद बर'नि बे इउपिपिएलआ गावसोर मानसि हिसाबै 10थाल'मोन गबिन्दआ मोननै सिटआव देरहादों प्रमद बर'आ मोननै सिटआव देरहानायाव 10 जनाव 12 जादों जोंना बिपिएफआ 17था देरहादोंमोन बे 17था देरहानायखौबो बोरै हटेलाव लांनानै जोबना दोनैखो उल्थां फाल्थां बे 10 जनासो गभर्नमेन्टआ प्रमद बर'आ दाना बे प्रमद बर'आनो माने उनजों जोगार हरफिनजाबाय बलबाय बेनो ना माथो खामानि मावनो जेबो खामानि मावनो बेखिनिखौनो आं बुंबाय आं खावलायदों माबाफोर जुदि भुल जाबायबा जाहाथे आंखौ निमाहा होयो बेखिनिखौनो आं आर'ज गाबनानै आं जे गुसुं फोरमायथिखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय बिबुंथि लाखिलांनाय जोंनिनो समाज